নতুনকৈ জইন কৰিছোঁ এই দলটো মানে বিৰাট ভাল লাগিছে আজি 2 বছৰে হ'ল বহুত উন্নতি দেখিছোঁ ৰাস্তাবিলাক ভাল লাগিছে ধুনীয়া ভাল হৈছে মানে বহুত উন্নতি দেখিছোঁ 2 বছৰতে আজি ফাৰ্ষ্ট জইন কৰিছোঁ উপলৰ যোগদান এনেকুৱা ৰাস্তা পদূলি বহুত উন্নতি দেখিছোঁ সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ আগবাঢ়ি আহিলে আৰু আগন্তত বহুতো এনেকৈ মানে সুবিধা কণ পাম বা আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক আছে এই সুবিধাবোৰ ল'ব জানা নাই যেনেকৈ আমি আগুৱাইলে সেইখিনি ল'ব অলপ বিচাৰিব পাৰিম আৰু ভালৰ কাৰণে আৰু চবৰে ভাল হওক আমাৰো ভাল হওক সেইকাৰণে আৰু কি ক'ম আৰু ক'ব লাগে जोंनि UPPLनि मुरब्बी मानगोनां प्रमद बर' बिथां आरो BTR गभर्नमेन्टनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांनि जे मोनसे गुड गभर्नेन्स आरो बे गुड गभर्नेन्सखौ दिनै BTR बासि रायजोआ साफ्रोमबो मोनथियो जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै BTR गभर्नमेन्टआ मोजां फांसनिं जागासिनो दा बेखौनो नोजोर बोनानै दिनै हरिसिङा प्राइमारि कमिटि आरो हरिसिङा कन्स्टिटिउसननि सिङावबो 100नि बांसिन आइजोफोर दिनै UPPL दोलोआव जइन जाफैदों आरो बिनि खोथायानो जाहैबाय मा जे हरिसिङायाव जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जथेस्थखिनि बेबायदि डेभेलपमेन्ट खामानिफोर जाबाय देवलगुरि टु हरिसिङा रेल क्रसिंनि जिथुनिखि लामा बहुत बोसोर गोबां बोसोर बे लामाया गोग्लैसोना दंमोन आरो बे जायगायाव आरो बे जायगानि लकेल जायबा मिनिस्टारमोन बैसिखिनि समनि आरो जि गभर्नमेन्ट दंमोन बे गभर्नमेन्टआ मालाबाबो बे लामाखौ नायफिनाखै दा जोंनि गभर्नमेन्ट जाखांनायनि उनाव आरो बिसेसकरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे लामाया दिनै बोसोरसेनि गेजेरावनो जाफुंबाय CC ब्लक मोजां रोखोमनि लामाया जाबाय आरो बेजों लोगोसे हरिसिङा हायार सेकेन्डारि स्कुलाव थांनाय जिथुनिखि लामा गोबाव बोसोर बे लामाया जेबो जायाखैमोन जाय बिथांमोनानिखि सरकाराव दङमोन बिथांमोना बेफोरबायदि खुनु उन्नयनमूलक खामानिफोरखौ मावाखै 2 बोसोरनि गेजेराव बे लामायाबो दिनै जाफुंबाय आरो बेजों लोगोसे हरिसिङा टाउनाव थामहिनबा हरिसिङा हालामाव मोनसे स्टेट बेंक अफ इन्डियानि रिजनेल मा होनना बुङो ब्रान्स मोनसे बहाय फैनो थांगासिनो दं दा बेफोर खोथाफोरखौ दिनै हरिसिङा बासि रायजोफ्रा मोनथिबाय जे जोङो बेसे खामानि मावगासिनो आरो हरिसिङा जिथुनिखि हालाम आरो बेखौ जोङो मोनसे टाउन डिक्लेरेशननि मोनसे पाइपलाइनाव जों खामानि मावगासिनो दं बा मिउनिसिपाल टाउन हिसाबै डिक्लेरेशन जानायखौ जोङो लुगैयो आरो बेबो अलरेडि जोङो आरबान एन्ड कान्ट्रि प्लानिं बेवहाय जोङो प्रप'जेलफोरखौ हरबाय आरो बेबो लासै लासैनो जानो थांगासिनो दं दा जोङो बेबायदिनो UPPL गभर्नमेन्ट जि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जथेस्थखिनि बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ जोङो मावदों जिहेतुके आरो बेनिखायनो बे ओनसोलनि मानसिफ्रा बे ओनसोलनि जाय भटार्स बिथांमोना जोंनि सायाव जथेस्थ मोनसे फोथायनाय फैबाय आरो बेनिखायनो जोंनि UPPL दोलोआव दिनै बिथांमोना दिनैनि तारिखआव 100नि बांसिन बिथांमोना योगदान जाफैदों आं बुङा जे बिथांमोना अबे दोलोनिमोन किन्तु जोंनि खामानि मावनायखौ बिथांमोना मोजां मोननानै जोंनि दोलोआव दिनै बिथांमोना हाबफैदों